Good morning guys, good morning. Dasu सिखारदों जोङो माने morning 7 जाबाय दा. मोखां संना फ्रेश जाबाय. दै गुदुं लोङाबा इयाव दै गुसु लोंनो हाया guys. ओरैबादि थान्दा. गिबियावनो आंनि भिउवार्स नोंथांमोननिसिम गासैनिसिमबो गोजोन फुंबिलि आरो आंनि नैबे गोदान मोनसे निउ एपिसोडाव नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरनाय थाबाय. दा जोङो दोङो कालदेन हमस्टेयाव दिरां टाउना एसे आगोलाव इसोरथ' सिखारथ'वाखैनो नोंथांमोना नै इथिं बाहेरनि भिउखौ नायनो हागोन. इथिं आयाव दैमा मोनसे दोङो आगोलनो फैनायाव जोङो दिन्थिदोंमोन. इथिंनो आरो भिउआ दा इफोरबायसा. Alright guys, आङो दा ओंखारखांबाय. दिनैनि राइडा जागोन दिरांनिफ्राय टावांसिम. सेलापासाव जोबोर थान्दा ओंखायनो गानना लाजोबबाय. सिङाव जेकेट दोङो नै बुट्स टुट्स गानना लाजोबबाय. बोरै नुदो एसे फोरमायहरदो कमेन्टआव. बिदिब्ला गाइस जोङो थांबाय हानोसै. नोंथांमोनाबो जुदि आंनि ब्लगखौ नायनानै मोजां मोनोबा नायलांबाय थादो. बेनोमोन जोंना दिराङाव हमस्टे थानाया. आगोलबो जोङो फेब्रुवारि मान्थआव फैनायाव बेयावनो थादोंमोन. कालदेन हमस्टे होनो बेखौ. नोंथांमोना जुदि नाइट स्टे थानो सानोबा सासेयाव 500 लायो. ओमफ्राय न'आ नैबे माने गाहायाव आरो लामानि गाहायाव फार्स्ट फ्ल'र इयो. इनि उनाव सायाव सेकेन्ड फ्ल'र. इखौ गाखोलाय थांलाय फैनायावनो मेंजोब्बाय जोङो. नायनांगोन नोंथांमोनानो इसोरनि न'फोरा माबादि जायो. आरो इयाव नै सेखा दं इसोरनि. बेखौ लाना बेरायो बिसोरो. बेनो किटचेन रुम. बेनि उनाव इयाव जानायफोरा जाजोबो. डाइनिं रुम. थ' न'फोरा जोबोर साब सिखोन जायो बिसोरनिया. नै आगोलाव बिबार बागान गोजा दंजोबो. दा नै जों ओंखारनायावनो 11:33 जाबाय. दा जोङो नै कालदेन हमस्टेनिफ्राय थांबाय हानिसै. नैथिं दिएना सलायदो. नैखौ आरो जिन्तु ब्र'आ सलायगोन. आं गाखोगोन पिलियन हिसाबै. आरो इथिं उनसोरां ब्र'आ. थ' लेट्स गो गाइस. जोङो नै दा फैयै मोनफैबाय दिरां टाउन. नैफोर गासैबो सब दिरां टाउननि खाथियाव थानाय न' गोजायैनो. गोबां गिदिर आरोना दिराङाबो टाउना. गोबां समायना. नै इयाव आगोलाव दोङो गेटआ वेलकाम. दा जोंनिया बे फार्स्टआव थानाय बिस्ट्रमा गोबां लडेड ना. गोबां खस्थ' जायो. लासै लासै थांनांगोन. लामायाबो फिसादो. ट्राकफोरा माने साइड होबाबो होख'गनो हाया. ट्राकफोरनो लाखाजोबो. दा नै जोङो बेबादि भिउ पइन्टआव दोङो. बरिया भिउ पइन्टआनो. बिसोरखौ माने मोनसे फिलिमखौ शट लानो थाखाय खेदायहरफिनदो. आंखौ गोजौ दोननानै बिसोर गाहायाव लांफिनबाय. नुनाय लामाखौ. Oh my god.
बेनिफ्राय ओरै बाइकआ फैगोन ओरै जागोन लामायाथ' मिथियो स्ट्रंखौ सलायनायदो सलायखायाखैमोन आं मर्निंनिफ्रायनो दा इसोरबो मेंबायनो एसे स्ट्रंखौ सलायनोसै सेला पास मोनसिगोनानो थ' बिदिब्ला मट' ब्लग नायलांदो दे हागोन दे टेनसन लाना बे बिश्वकर्मा वेदारा माने दा जोबोर मोजां आरो दिनैनि सान्दुंबो दुंदो टटेल दिरांनिफ्राय सेलापासा 70 किल'मिटार जायो बेनि उनाव टावाङा 144 जायो दिनै जोङो 144 नङाबा 150 सामथिं सलायगोन बरिया जायो दे बाइकआ सलायनो आं ग्लभ्सखौनो गाननो बावगारफ्लांबाय एसे सुहाबदो आखाया माने बरफ थानाय सिटुवेसनाव बेलेग सिनारि नुयो आरो दा बादि सिटुवेसनाव माने बेलेग नुयो बाट आङो बांसिन मोजां नांदो बरफ थानाय टाइमाव फैनानै खिन्थु खस्थ'आ बारा दङ आरो जुदि नोंथांमोना जुदि एक्सट्रिम राइड खस्थ'खौनो लानो लुगैदोंबा बरफ नायनो लुगैथारदोंबा आरामसे डिसेम्बर जानुवारि फेब्रुवारि बेफोरनिफ्राय फैबाथाय नुनो मोनगोन बरफखौ नैबेखिनियाव सेला टानेल बानायगासिनो माने जाजोबाखै रडा जुदि नोंथांमोना सेला पास थांनो गोसो गैयाबा इथिं डाइरेक्ट जां ओंखारहैनो हागोन टानेलथिं थांनानै खस्थ' जानायनि थाखायनो गोजां बोथोराव गोबां खस्थ' जानायनि थाखायनो बे टानेलखौ बानायदों खोमा माने सर्टकाटबो जायो आरो लामाखौ नै एसे गाज्रि जाबानो मोजां खालामो बेफोरबादि इमान हाजो एरिया जायगाबाबो लामाया गाज्रियानो नङा ओरैबादि आपग्रेड ओंखायनो बेफोरबादि जायगायाव फैबाबो फैबाय थानो लुगैयो राइड खालामनो सेस खालामबाय इसोर आंखौ ग्लभ्सखौ बेगाव सोदोंमोन आङो दहाय गाखोदोंसोमोन ना गानथ'वाखैमोन आङो सुहाबजोब्बाय आगोलाव दङ बिसोरो आगोलाव नै खुवा बिरगासिनो नुलानो जेबो आगोलाव बाराद्राय लेट जानानै सफायोब्लाबो इयाव प्रब्लेम जायो माने खुवादो लामाखौनो नुवा ब्लक जाजोबना थायो ओरैबादि थान्दा जाबाय आरो अके गाइस दा नै सेलापास गेटआव लागै मोनफैबाय जोङो सेलापासनि गेटआ ओरैबादि समायना जाना दोङो दाथ' बरफबो गैया ना ध्रुब बोरै नांदो दा फैनानै इयाव ओरैनो नर्मेल राइड दा बादियाव फैजायो आरोना दा माने गाइस जेबो प्रब्लेम गैया आरो नै भिउखौ नायनो हागोन नोंथांमोना बेफोरथिं सब खुया खोबजोबना दोङो खिन्थु बरफनि टाइमाव खुया खोबनायफोरा बरफनि टाइमाव माने हाजोखौ नुजोबो आरो हाजो सायाव बरफ गोलैजोबना थायो दा खिन्थु खुया खोबजोबना दोङो नुवानो आं नोंथांमोननो देखायनि नैयाव लिरनाय दोङो सेलापास 13,700 फिटआ नैथिं हाजो दोङो बेफोरथिं खिन्थु जेबो नुनो थाङा आगोलाव जों बरफ गोजामोन बेफोराव जों फैनाय टाइमाव Oh my god. बयनिबो गोबां ड्रिम जायो माने नैबे सेलापास फैनाया टावाङाव दा जोङो सेकेन्ड टाइम फैना जोबोर मोजां मोनदों गावखौनो आरो मोजाङै मोजां थाबाय थायोबा जोंबो फैबायानो थागोन बेरायबायानो थागोन हाजासिम नोंथांमोननो मोजाङैनो भिडिअ लाबोनो नाजाबाय थागोन
बारा रायलायनो हाया माने रायलायबाथाय हांखो माने दसेनो मेङो हांखो मोनो दा जोङो नै बेयावनो केन्टिन दोङो केन्टिनाव जोङो मेगि बानायनो होदो थ' मेगिखौ जानि नै दा दसे रायलायनायावनो एसे हांखोनो मोनदो आरो इयाव आगोलाव दोङो सेला लेकखौबो नोंथांमोननो माबादि जाना दङ देखायगोन गोबाङैनो गरम मेगि मोनफैबाय गासैबो जाजोब्बाय 60 प्लेट ग्लब्स गैयालासिनो सलायदोंमोन आङो नै आरो गरमा कफि मोनफैलायबाय कफिया 40 रुपिसमोन ना 40 रुपिस दा जोङो थांबाय आनिसै टावां इयाव टाइमा नुगोन नोंथांमोना नै 3:06 तिनथा 6 जाबाय दा नै जोंना जितुफ्रा सलायलायसिगोन आं गाखोनि माने थान्दाबो बोथोरा इयाव थाबाय हाबा जोंनानो लेट जागोन नै दा सेला लेकआ बेबायदि जाना दङ बरफ जाजोबना थायो दे गाइस जों दा नै सेला लेकआव एसे लाखिथ'दो गोबां फट' खेबबाय जोङो नै गंफ्रोमबो बाइकखौबो लाइन खालामनानै गोबां फट' लाबाय गोबां मोजां भिउ पइन्ट जाना दङ दा सेला लेकआ आरो नोंथांमोना नुगोन नै हाजोआव बरफ गोलैना दोङो साननैसो उनाव कमप्लिटलि नै सेला लेकआबो बरफजों खोबथे जाजोबगोन आरो नैफोर हाजोआबो बरफजों खोबथे जाजोबगोन दा नै जोङो इयाव बारा रायलायनो हाला बाट बाथ्रायानो थाङा जादों माने हांखो लाग'गनो हाया दा गासैबो ज'नो ओंखारलांलायनोसै नैथिं हेकार दोङो जोंना बरिया ब्लगफ्रा खामानि होआ इबायदि थान्दा जादों आरो बरफ गोलैबा मा जागोन गाइस फैनायावनो मोनाबाय ओमफ्राय हटेल सानराइज होननाय टावांनि मोनसे बेयाव थानोसै जों दिनै हटेलाव जों दा रुम लाबाय रुमा नै बेफोरबायसा नोंथांमोननो गाबोन जों मोजाङै देखायगोन दाथ' मोनाबायानो जों मोनफैनायाव लागै मा जाखो नोंलाय मा जाखो सेला पास बारनायनि उनावनो माने गप्र'आ बेटारि ल' जाजोबदो जोंना थान्दानि थाखाय ओंखायनो जोङो ब्लगखौ लाबोनो हायासै दा जोङो नै हटेल सानराइजआव दोङो ओमफ्राय थाब जाना लानांगोन जोङो हरनि डिनारखौ स' इथिं उनसोरांफ्राव मा होनो एक्सपिरियेन्स फार्स्ट टाइम ना बरिया मोनदों भिउफोरखौनो मजा बेलेग मोनो आं बुहुद जायगा जेनेबा गिदिंदों नाथाय बेबायदि जायगा नुफेराखैमोन आं जायगाया बेलेग दा जोङो रेस्ट लानोसै एसे ओमफ्रायथ' गाबोनो जोंना आरो आवगायबावगोन जों गाबोनखौ मोनगोन गाबोन नोंथांमोननो गाबोननि ब्लगाव फोरमायगोन जोङो आरो गासैनिसिमबो गुड नाइट होनबा जोङो डिनार जाना लायनोसै नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन होनबा टाटा बाय बाय जय बर' हारिनि